खुलुमबाय स्टुडेन्ट दं आं राकेश रामसियारि बे समाव जाय बिथांमोना पिकनिक जानो गोसो थामहिनबा बे समाव प्लेनिं खालामदोंबा डिसेम्बरनि जोबथा आरो फैगौ जानुवारि दाननि थाखाय जाय बिथांमोना गोदान बोसोराव रंजानो थाखाय गुबुन गुबुन जायगाफोराव पिकनिक जानो गोसो थामहिनबा प्लेनिं खालामदों बे प्लेनिं खालामग्रा बिथांमोननि थाखाय बे समाव मिन्थिनो गोनां खौरां आसामनि बा आसाम पुलिसा बे समाव माखासे फोसावथाय होदों थामहिनबा नेमखान्थि फोसावना होदों आसाम पुलिस बिफाना आरो आसामनि थागिबि रायजो राजाफोरखौ बे समाव सांग्रांथि होदों आसाम पुलिस बिफाना आरो बे समाव मा फोसावथाय होदों थामहिनबा मोनथाम आयदाखौ लानानै बिथांमोना बे समाव सांग्रांथि होदों थागिबि रायजो राजाफोरखौ जाय बिथांमोना बे समाव पिकनिक जानो गोसो बे पिकनिक जानो गोसो बिथांमोनखौ बे समाव सांग्रांथि होदों आसाम पुलिसा नोंथांमोना मिथिगौ जे पिकनिक जानायनि मुङाव गोबां जायगाफोरावनो जे जाब्रथाय जायो आरो बे जाब्रथाय खालामग्रा आरो जाय बिथांमोना बे समाव मोजां सुबुं थामहिनबा सरासनस्रा सुबुंफोराबो जिउ खहा जानो गोनां जादों आरो बेखौ नोजोर बोनानै जाब्रथायखौ बे समाव रैखाथि होनो थाखाय आसाम पुलिसा माखासे बिथोन थामहिनबा बे समाव सांग्रांथि होदों आसाम पुलिसा बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन जे मा फोसावथाय होदों बिथांमोना माबेनि थाखाय बा मा आयदाखौ लानानै बे समाव सांग्रांथि होदों बिथांमोना नोंथांमोननो फोरमायगोन फारि फारि बे समाव बिथांमोना गिबि फोसावथाय हिसाबाव बिथांमोना फोरमायदों जे जौ लोङि ड्राइभारखौसो जाय बिथांमोना पिकनिक जानो प्लेनिं खालामदों आरो गारि हमनो थाखाय थामहिनबा नोंथाङा गुबुन जुदि गारि लायोब्ला थामहिनबा निजेनो जुदि गारि सालायोबा बे गारि सालायग्राफोरखौ जौ लोङि सुबुंखौसो बे समाव गारि सालायनो थाखाय बे समाव सायख'नानै होनानै बिथोन होदों आरो जाय बिथाङा थामहिनबा जाय गारि सालायग्रा सुबुङा जौ लोंनो मोननाय नङा थामहिनबा जौ लोङि सुबुंखौसो होनानै बाथ्रा बुंदों थामहिनबा सायख'नानै होनानै बिथोन होदों आसाम पुलिस बिफाना आरो जाय बिथांमोना पिकनिक जानो गोसो थामहिनबा पिकनिक जानो थांगोन बे पिकनिक जानो थांग्रा बिथांमोनखौ गिबियावनो बिथांमोना खावलायदों थामहिनबा बे समाव बुंथिदों जे पिकनिक जानो थांग्राफोरा बोथोरखौ नायग्रोनो होदों बोथोरा माबायदि बोथोरखौ गिबियावनो नायग्रोनो होदों जे बोथोरा दिनै माबायदि दिनै जुदि खुवा खुदोंब्ला थामहिनबा अखा हाहां जुदि जादोंब्ला बे समाव पिकनिक जानो थांग्राफोरा पिकनिकखौ बन्द खालामहोनानै बाथ्रा बुंथिदों मानोना बे समाव खुवा खुयोब्ला जाब्रथाय जानायनि चान्सआ गोबां थायो आरो गुबुन फारसेथिं बोथोरा जुदि गाज्रिबा बे समावबो जाब्रथाय जानायनि गोबां चान्सआ थायो बेखौ नोजोर बोनानै गिबियावनो पिकनिक जानो थांनायनि सिगांनो बोथोरखौ नायग्रो बेवहाय खुवा खुदों नामा आरो बोथोरा जुदि गाज्रिबा पिकनिक जानायखौ दोनथ' होनानै बिथोन होदों आसाम पुलिस बिफाना आरो पिकनिक जाग्रा बिथांमोनखौ बिथोन होबावदों थामहिनबा खावलायदों आसाम पुलिसा बे समाव जाय बिथांमोना पिकनिक जानो थांगोन बे पिकनिक जानो थांनायनि सिगां थामहिनबा सान ओंखारब्लासो साना गोजौ जायोब्लासो थामहिनबा साना ओंखारोब्लासो सोरां जाथारोब्लासो दावबायजेननायखौ दावबायहोनानै बाथ्रा बुंथिदों आसाम पुलिस बिफाना नोंथाङा जुदि पिकनिक जानो थाङोब्ला पिकनिक जानो थांनायनि सिगां साना जुदि ओंखारोब्ला थामहिनबा स्रां जाथारोब्लासो नोंथाङा पिकनिक जानो थाखाय ओंखारलां थामहिनबा दावबायजेन होनानै बाथ्रा बुंथिदों आसाम पुलिस बिफाना आरो बेनि अनगायै जाय बिथांमोना जे पिकनिक जाखांनायनि उनाव सान हाबैनि सिगांनो पिकनिक जाग्रा जायगानिफ्राय दावथ्रोदबो थामहिनबा न' फारसे फैफिन होनानै बिथोन होदों आसाम पुलिस बिफाना थारैनो बे समाव आसाम पुलिसनि मोनसे गोख्रों आरो सांग्रांथि रादाब होनायखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव होबाय बे समाव रैखाथि बिफाना थामहिनबा पुलिस बिफाना बे समाव जाब्रथायखौ गैयै खालामनो थाखाय थामहिनबा आसामाव जाब्रथायखौ रैखाथि होनो थाखाय बेफोर बिथोनफोर होनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बे खौरांखौ होबाय गोजोन्थों।